लोगोफोर वेलकाम बैक टू आवर गोरलै चैनल सो नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि गोरलै चैनलसिम बरायनाय जाबाय सो नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने गोरलै चैनेलाव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंहा हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चैनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दङ जोंनि बिटिआरआव सो नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो सो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासे लोगोफोर स्टार्ट खालामदिनोसै सो लोगोफोर बे पार्टआव जोङो 5.3 नि 4 नम्बरनिफ्राय स्टार्ट खालामगोन सो नोंथांमोना जुदि बे आगोलनि माने प्रिभियास क्लासनि भिडिअफोरखौ नायाखैब्ला नोंथांमोना प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय सो माने मोजाङै बुजिनो गोरलै जायो सो जों दिनै 4 नम्बरनिफ्राय जों खालामगोन लोगोफोर सो 4 नम्बराव होनाय दङ given AP इक्वल टु बेसेबां दङ 9 17 and 25 डट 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 आरो बेवहाय जोंनिया माने n नि मानखौ दिहुननो होदों माने जोंनिया आरो होनाय दङ जे n माने माबा मोनसे बिदाबसिम दाजाबगासेया जोंनिया मा हमखो 636 होनना होनाय दङ दा बे सिम जोंनिया बेसेबांसिम दाजाबबा जोङो 636 मोनगोन बेखौ जोंखौ दिहुननो होदों सो जों दा हमना लाबाय NT बिदाबनि दाजाब गासै इक्वल टु बेसेबांखौ जोङो 636 therefore s equal to 636 आरो बेवहाय here a equal to बेसेबां 9 d equal to 17 minus 9 8 so therefore sn equal to जों होनाय दङ 6 जों दिहुनना लाबाय 636 so sn नि फर्मुलाया जाबाय n by 2 2a plus n minus 1d बे फर्मुलाखौ नोंथांमोना बावनो नाङा लोगोफोर so implies that now n by 2 होबाय a नि मानखौ जों फज'बाय 9 2 आ 2 थाबाय बेनिफ्राय n minus 1 आ थाबाय बिदिनो so d नि माना जाबाय 8 so 636 so implies that n by 2 so दा बे n खौ नै 2 खौ आं बेजों सानजाबना नागाय लोगोफोर बेथिं लांबा सानजाब जागोन so दा 2 खौ सानजाबनोसै बेजों दा 2 खौ उनाव सानजाबगोन बेयावनो लाखिनोसै आङो n by 2 9 जों 2 जों सानजाबा 18 प्लस ओमफ्राय n जों 8 जों 8n 1 जों 8 जों minus 8 equal to 636 so n by 2 18 निफ्राय minus 8 थांबा जोंना 10 मोनगोन so नै थाबाय 8n equal to 636 so बेनि उनावहाय जोङो बेखौ बेजों खेबसे सानजाब बेखौ बेजों खेबसे सानजाब so मा जाखो n by 2 सानजाब g plus n by 2 सानजाब 8n equal to 636 so दा बेवहाय जों नाय 2 जों 2 5 खौ रानबा जों 5 मोनबाय 10 खौ रानबा 5 मोनबाय 2 जों 8 खौ रानबा जों मोनगोन 4 so दा नै 1 खौ 5n प्लस नैबे मोनबाय 4n स्क्वायर इक्वल टु 636 so दा मा जाखो 4n स्क्वायर खौ सिगाङाव लिरबाय आङो 5n खौ उनाव लिरबाय बिथिं 636 खौ लाबा बेबायदि जाबाय so इक्वल टु 0 मोनबाय so दा बेवहाय जोङो बेखौ सानजाबगिरि आदबजोंबो दिहुननो हागोन आरो नोंथांमोना मा आदब बे जौगानाय मावसुलु फर्मुला बाहायनाबो नोंथांमोना दिहुननो हागोन जों सानजाबगिरि आदबजोंनो दिहुनसै लोगोफोर सो सानजाबगिरि आदबजों दिहुनोब्ला जों फार्स्ट अर्डार जों बेजों मा खालामनांगौ सिम्पली सानजाबनांगौ ना मिथियागौ सो सानजाबा मा जागोन 636 जों 4 सानजाबा 24 12 13 14 ओमफ्राय 6 जों 4 जों बेसा 24 25 दा 2544 खौ जोङो सानजाबगिरि बिजिरदो 2 जों बेसा लोगोफोर 2 जों 2 सानजाब 1 2 सानजाब 2 4 बानिफ्राय 4 थांबा 1 आग्लायबाय 1 जों 4 जों 14 जाबाय 2 सानजाब 2 14 होमबा 2 2 बेसां 4 दा थिक बिदिनो 2 जों 2 6 जा 12 मोनखाबाय ओमफ्राय 2 जों 3 सानजाबा 6 बिनिफ्राय 1 आग्लायनानै 2 जों 12 जाबाय 2 सानजाब 6 बेसां 12 थिक बिदिनो 2 जों 2 सानजाब 3 6 2 सानजाब 2 ओमफ्राय 8 16 जाबाय 2 सानजाब 8 बेसां 16 ठीक बिदिनो 2 जों 2 सानजाब 2
इनिफ्राय से आग्लायबाय 11 थाबाय 2 सानजा 5 10 11 आग्लायबाय 11 निफ्राय 10 थांबा से आग्लायबाय 7 जों 8 जों 18 निफ्राय 2 9 जा बेसां मोनखो 18 दा बे जोंनिया लोगोफोर माजों रानजालिया जों बेनिया दा नैबे दा जोंनिया रानजालिया 2 जों रानजालिया स' दा बेखौ जोङो 3 जों राननो हायो ना हाया 3 जों लोगोफोर राननो हायो 3 जों रानबा 3 सानजा 5 बेसां 3 सानजा 5 15 3 सानजा 3 बेसां 9 स' दा जोङो 53 खौ रावजोंबो रानजालिया सेनि अनगायै स' बेयावनो स्टप जाबाय स' दा बेसोरखिनाखौ जोङो 2 2 2 2 3 53 बेखिनाखौ जों ओरैबायदि मिलायनानै जों मा मोननांगोन +5 स' दा आंनि गिनां सानजाब जुमनिसै बेजों सानजाब जुमनिसै लोगोफोर दा सानजाबा मा जागोन 2 सानजाब 2 4 सानजाब 2 8 8 सानजाब 2 16 16 सानजाब 3 बे जागोन 16 सानजाब 2 3 जों 18 48 दा नोंथांमोना नाय 53 निफ्राय 48 थांब्ला जोंनिया बेजों जागोन लोगोफोर 5 स' दा जोङो मोनबाय जे जोङो दा बेनि जायगायाव जों मा लिरगोन बेनि जायगायाव लिरगोन जोङो 4n स्क्वायर प्लस 53n माइनस 48n माइनस 636 इक्वल टू 0 so implies that दा बेनि मोननैनिफ्राय n खौ कमन लाजायो n कमन लाबा 4n प्लस नि जाबाय 53 so बेनि उन बिसोर मोननैयाव जोङो जों मा कमन लागोन लोगोफोर 4n जानांगोनबा बेयाव मा जानांगोन 2 12 जों 12 खौ कमन लानो हागोन लोगोफोर 12 कमन लाबानो मा जागोन जोंना 4n जागोन बेनिफ्राय प्लास नि मा जागोन जोंना 53 जाथारगोन खोमा नाय जायना जाया 53 जानांगोन जायाबा जोंनिया मिस्टेक जागोन नालाय दा 2 सानजाब 3 बेसां 6 2 सानजाब जि नैबे 3 नैबे 5 स' नाय 6 3 6 मोनबाय लोगोफोर मिलायखायो आरोना नै आं आगोल होनदों बेजों मिलायखायो होननानै स' 4n plus 53 कमन लाबाय नियाव जाबाय n minus 2 equal 12 equal to 0 दा जोङो बेवहाय नैथि जायगा थोजाला बिथिं लिरनोसै आङो स' therefore निउ लिरनोसै therefore 4n plus 53 equal to 0 मोनसे मोनबाय ओमफ्राय n minus 12 equal to 0 मोनसे मोनबाय बेनि उनाव therefore 4n equal to minus 53 लांबाय बिथिं minus 53 को माने बिथिं लांबा माइनास जाहैबाय ना so n equal to minus 53/4 दा इनफोर आरो मोनसे दंमोन n equal to 12 माने 12 को बिथिं लांबा 12 मोनबाय so दा जोङो आं दा आगोल होनखादों जोंनि n नि माना मालाबाबो माइनास आरो बोखाव खोन्दोआव थानो हाया so therefore n नि माना जोंनिया मा जागोन 12 जागोन so दा 12 थि बिदाबनि दाजाबगासेया जोंनिया मा जागोन लोगोफोर 636 बेखौ नोंथांमोना लिरना होबानो जाबाय so therefore 12 थि बिदाबनि दाजाबगासेया जागोन जोंनिया 636 होननानै नोंथांमोना सिम्पल लिरना होबानो जाबाय so दा नेक्स्ट 5 नाम्बार कुइसनखौ खालामदोंसै गोबाव खालामगासिनो so बुजिदोंबा नोंथांमोना लाइक होनो बावनो नाङा आरो माबाफोर सोंनो दङबा सिम्पल कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय नोंथांमोना so दा जों एबार 5 नाम्बार खालामदोंसै so 5 नाम्बारा जोंनिया मा होनदों लोगोफोर 5 नाम्बारा होनदों मोनसे पेनि गिबि बिदाबा 5 माने फार्स्ट बिदाबा 5 होनदों आरो जोबथि बिदाब माने लास्ट बिदाबा 45 होनदों आरो दाजाबगासेया बेसां होनदों बिदाबा 45 आरो दाजाबगासेया माने लास्ट बिदाबसिम दाजाबगासेया जोंना बेसां होनदों 400 होनदों so दा बिदाबफोरनि अनजिमा आरो आगोसार फारागथि दिहुननो होदों माने बिदाबफोरनि अनजिमा माने जोंना मा जागोन n खौ दिहुननो होदों आरो आगोसार फारागथि d खौ दिहुननो होदों so दा given a नि गिबि बिदाब given a1 equal to 5 माने गिबि बिदाब माने a1 बे होनाय दङ जोंनिया आरो जोबथि बिदाब माने an जोबथि माने जों an होननानै हमना लाखानाय जायो आरोना so an equal to 45 so दाजाबगासेया माने जोबथि बिदाबसिम दाजाबगासेया माने 400 जों so sn equal to बेसेबां जागोन जोंनिया 400 नाय दाजाबगासे माने जोबथि बिदाबसिमानो जागोन जोबथि बिदाबसिमानो जागोन नालाय so sn जाखागोन लोगोफोर आरो जोंनिया लास्ट बिदाबा जोंना बेसेबां होदों 45 so दा जों मानि मानखौ दिहुननांगौ बिदाबफोरनि अनजिमा so therefore n equal to what बिनिफ्राय g equal to what बेखौ दिहुननांगौ लोगोफोर n नि मानखौ दिहुननांगौ आरो d नि मानखौ जोंखौ दिहुननो होदों so दा सिम्पली बिसोर मोननैनिफ्राय जोङो दिहुननो हागोन so जों sn equal to जों therefore sn equal to बेसेबां होनाय दङ 400 sn नि फर्मुलाया मामोन लोगोफोर n/2 an होनाय दङ नालाय जों मा फजगोन a plus an बिथां बे फर्मुलाखौ नोंथांमोननो आङो बार बुजायगासिनो आगोलनिफ्रायनो so n/2 आ n/2 आन थाबाय a1 माने गिबि बिदाब आरोना a बो होनजागोन a1 बो होनजागोन बेनि माना जाबाय बा an नि माना जाबाय 45 equal to 400
equal to 400 दा n by 2 बिसोर मोननैखौ दाजाबबा जों 50 मोनबाय दा मा जाखो 400 दा 2 जों 50 खौ रानबा जों मोनगोन 25 so 25 n equal to 400 so n equal to 400 by 25 दा बै 25 जों जोङो जुदि 400 खौ रानो नोंथांमोना मा मोनगोन नायदो दानियाबा जों बेखौ रानदोनिसै 25 जों से होबा 25 थाबाय नै बेसे थागोन माने 10 निफ्राय 5 थांबा 5 3 निफ्राय 1 थांबा 1 ओमफ्राय नै आं जुदि 5 होबा जागोन ना 5 होबा जादों न 6 होनसै 6 हाजार 5 30 होबाय 6 हाजार 2 12 15 so दा बेखौ बेजों रानबा जों बेसेबां मोनगोन 16 so दा n नि माना मा मोनगोन लोगोफोर 16 माने नै होदोंमोन जे मा बिदाफोरनि अनजिमा so बिदाफोरनि अनजिमाया माने 16 था बिदा थागोन आरो बेवहाय ना खैथा बिदा थागोन लोगोफोर 16 था so आरो जों डिफरेंस दिहुननो होदों so डिफरेंसखौ जों सिम्पली a1 बा an निफ्राय दिहुननो हागोन जोङो जोंना मा होनाय दोङो an equal to 45 so दा an नि माना बेसेबां 16 a16 equal to 45 so a16 मा माने a1 plus 16 minus 1 d equal to 45 so a1 नि माना 5 16 निफ्राय 1 थांबा 15 d equal to 45 so implies that 15 d equal to 45 minus 5 so implies that d equal to 40 by 15 so दा बेखौ जों जुदि रानोब्ला 5 जों रानबा नैबे 3 थांबाय नैबे 8 थांबाय so दा d नि मानखौ जों मा मोनखो लोगोफोर so फारागथिखौ जों मोनबाय लोगोफोर 5 by 8 by 3 so लिरना होबानो जाबाय नोंथांमोना आगोजार फारागथि equal to 8 by 3 आरो बिदाफोरनि अनजिमा equal to 16 बेबादि सिम्पल लिरना होबानो जाबाय so दा नेक्स्ट क्वेश्चनखौ जों गोबाव खालामालासिनो खालामदिनोसै 6 नम्बरखौ so दा 6 नम्बरा जोंनिया दङ 6 नम्बरा जोंना मा दङ कुइसनखौ फरायना होनसै आं खेबसेबाव लोगोफोर मोनसे एपिनि गिबि आरो जोबथि बिदाफोरा मोनसे एपिनि गिबि आरो जोबथि बिदाबा फारियै 17 आरो 350 जुदि आगोजार फारागथिया 9 बेसेबां बिदा बेवहाय दं आरो बिसोरनि दाजाबगासिनो मा जागोन आरो दा बेवहाय जोङो n खौ दिहुननो होदों आरो दाजाबगासिया मा जागोन माने sn खौ दिहुननो होदों स' होनायफोरखौ जोङो लिरना लानोसै स' गिभेन मोनसे एपिनि गिबि आरो जोबथि बिदाब माने a1 गिबि बिदाब माने बेसेबां 17 आरो जोबथि बिदाब an इक्वल टु बेसेबां 350 आरो जुदि आगोजार फारागथिया 9 आरो d इक्वल टु बेसेबां 9 आरो बेसेबां बेवहाय दं माने n इक्वल टु what इनिफ्राय बिसिन दाजाबगासिनो माने sn इक्वल टु what बुंना लोगोफोर आं नोंथांमोना नाय आं सिम्पली सेन्टेन्सफोरखौ आं लिरना होनाय जाखाया मेथ्सआव नोंथांमोना मिथिखागौ मेथ्सनि आंनि मेथ्सफोरखौ नायोब्ला आं जास्ट बुजायनानै दायो आरो सिम्पल मेथडजों खालामना होनो नागिरो आरोना स' दा फार्स्ट बिदाब माने गिबि बिदाब a1 इक्वल टु 17 n बिदाब लास्ट बिदाब माने जोबथि बिदाब 350 स' आगोजार फारागथि d इक्वल टु 9 बेनिफ्राय दा बेसेबां बिदाब दङ n माने बेसेबां बिदाब होनना बुजाय जोङो बेखौ दिहुननांगौ आरो दाजाबगासिया मा माने sn इक्वल टु what स' दा जोङो दिहुननांगोन sn n निफ्राय जों दिहुननो हायो an इक्वल टु 350 स' देयरफॉर होननानै लिरबानो जाबाय स' इमप्लाइज an नि फर्मुला a1 प्लस n minus 1 d equal to 350 so implies that a1 नि माना जोंना 17 n नि माना n थाबाय d नि माना जाबाय 9 equal to 350 so implies that नेगेटिव एक्सट्रा खालामदो 17 खौ बिथिं लांखानोसै आङो 9 जों n जों 9n 1 जों 9 जों 9 17 खौ आङो बिथिं लांनानै होबाय so implies that 9n दा 350 निफ्राय 17 जों रानो दानख'बाय बेसेबां मोनगोन जोङो 10 निफ्राय 7 थांबा 3 इनिफ्राय 4 निफ्राय 1 थांबा 3 स' बेसेबां मोनगोन लोगोफोर 333 ओमफ्राय 9 खौ बिथिं लांखानोसै आङो स' प्लास 9 जाहैगोन स' इमप्लाइज दैट n इक्वल टु सिङाव 9 खौ इथिं लाबा सिङाव 9 जाबाय दा 9 जों बेजों दाजाबबा 2 बा 4 3 स' दा बेसेबां मोनगोन लोगोफोर 342 by 9 स' दा जोंना 342 खौ जों 9 जों राननोसै स' 9 जों रानबा 9 3 जा 27 बेनिफ्राय 14 निफ्राय 7 थांबा जोंनिया मा जागोन बेयाव 7 आनो जागोन 72 जों मिथियाव 9 बेसेबां लोगोफोर 9 8 जा 72 स' दा एन्सारखौ दा 2 जों रानबा बेसेबां मोनगोन 38 स' इक्वल टु n नि माना जाबाय जों सिम्पल बेसेबां 38 स' दा सिम्पल sn नोंथांमोना दिहुननो हाखायो बेखौ
therefore Sn equal to 9 जों an होनाय दङ ना लोगोफोर so an होनाय दङब्ला जोङो सिम्पल मा फर्मुला दिहुनगोन ओइ नेक्स्ट सेकेन्ड फर्मुला so Sn equal to Sn नि माना बेसां S38 जागोन लोगोफोर so S38 equal to मा जागोन जोंनिया 38 by मा जागोन बे 2 A1 plus A38 माने an नाय लोगोफोर an जागोन ना नियो but n नि माना बेसां 38 so that an माने जोंनिया बेसां जागोन माना 350 so equal to बेसां जागोन 38 खौ 2 जों रानबा बेसां 19 so निबे जाबाय 19 इनबाराय A1 नि माना जाबाय 17 इनबाराय A13 नि जाबाय 350 बुझना लोगोफोर बेवहाय आं 30 मानोखो बेवहाय Sn थारमाने an जागोन S30 जाबा बेव माना जागोन A30 जागोन आरो बे Sn नि माना 350 n माने जोङो n माने बेसां जोङो 38 आनो जागोन सो बिनि माना मा जागोन जोंनिया 350 सो दा 19 इनटु दा बेसां मोन दा जाबाय जागोन 763 सो दा 367 खौ जोङो 90 जों सानजोबना हो सिम्पल 367 into 19 9 सानजाब बेसां 9 सानजाब 7 बेसां 63 नेवबाय आं 3 नेबो 6 थांबाय 54 60 जाबाय 9 3 27 जों 6 दे बेसां 33 new 7 6 3 so new 3 7 new 9 new 6 so दा जोंनि आन्सारा मा जागोन लोगोफोर 6973 so दा बेनो जाबाय जोंनिया आन्सार so नोंथांमोना सेन्टेन्स लिरना गावनि बायदि लिरजागोन जे therefore 38 टा बिदाब दं आरो बिसोरनि दाजाबगासेया जाबाय S38 equal to 6973 बेबायदि सेन्टेन्स लिरबा लिरना हो आरो बेयालासे लिरना फैबाबो नोंथांमोना मार्क्सखौ मोनगोन सो नोंथांमोननि गोसो बे सेन्टेन्सआव लिरनो गोसो दंबा लिरना होबानो जाबाय सो दा गोबाव खालामालासिनो नेक्स्ट 7 नाम्बारखौ जोङो सावरायलायनोसै सो जोङो 7 नाम्बार एबार 7 नाम्बार फैबाय सो 7 नाम्बाराव जोंनिया मा दं लोगोफोर 7 नाम्बाराव दङ जोंनिया जे मोनसे एपी नि गिबि 22 बिदाबफोरनि दाजाबगासे दिहुन बानायनाय गिबि 22 बिदाब होनना बुंनाय लोगो लोगो n नि माना जोंनिया मा जायो थाखो लोगोफोर n नि माना जाबाय 22 सो आरो दाजाबगासेया दिहुन माने Sn खौ दिहुननो होदों n नि माना होनाय दङ 22 आरो जेराव d नि माना होनाय दङ 7 आरो 12 t बिदाबा जाबाय 149 माने A22 नि जाबाय A22 आ जाबाय 149 सो दा लिरना लानोसै गिवन n equal to 22 बिदाबफोरा बेसेबां दङ जोंनिया 22 थि बिदाब दिहुननो होदों आरो d equal to बेसेबां 7 बेनिफ्राय A22 equal to बेसेबां 149 सो दा जों दिहुननांगौ S22 equal to what so दा जों S22 दिहुननांगौ so therefore S22 नाय जोङो बेवहाय S22 दिहुननाय लोगो लोगो जोंनो मा नांगोन लोगोफोर a नि मानखौ जोंनो नांखागौ so जों बिनिखायनो जोङो 2 निफ्राय a नि मानखौ दिहुननो हायो जोङो A22 equal to 149 A22 नि 1 A1 plus 22 minus 1 d equal to 149 so A1 माना जोंनो नांगौ 21 दं 22 निफ्राय 1 थांबा 21 d नि माना 7 equal to 149 so equal to A1 plus बिसोरखौ सानजाबा 147 जाबाय so implies that A equal to 149 147 minus A equal to नि मा जागोन लोगोफोर 2 जाबाय so A1 माने A1 नि माना माने गिबि बिदाब नि माना जोंनिया मा 2 जा नोंथांमोना बिजाबफोराव मोननो हानाय A1 गिबि बिदाब माने A1 बो हमना लानो हागोन A बो हमना लानो हागोन सो दा जोङो दिहुननांगौ S22 जों A1 नि मानखौ मोनबाय नालाय so दा जों बेखौबो मोनगोन सिन्ता गैला so therefore S22 equal to 22 by 2 बारे आं होनिसै A plus A22 नाय बेवहाय आं माने बिखौ मानो होगो जोंना लास्ट बिदाबनि अनजिमाया होनाय दोङो सो बेनिखायनो जोङो मा फर्मुलाखौ बाजिगोन नै मोनसे फर्मुलाखौ नोंथांमोना फार्स्ट फर्मुला दोंबो खालामनो हागोन बेखौ गोसोबा आरोना नोंथांमोननि गोसोबा नै फर्मुला दोंबो खालामनो हागोन नैबे जाबाय सेकेन्ड फर्मुला आं नोंथांमोनखौ बार बे फर्मुलाखौ बुजायखानाय जानाय नोङो दा नै 2 जों 22 खौ रानबा जोंना मा जाखो 11 माने नै दों खालामबा एसे गुसुं जायो आरोना सो 11 a नि माना जाबाय 2 A22 नि माना जाबाय A149 सो इक्वल टू 11 सानजाब नै जों दाजाबाय जागोन 151 so therefore 151 जों 11 सानजाब दो 151
151 so 1661 so दा एन्सारा मा मोनखो लोगोफोर 1661 so दा जोंनि नोंथांमोना जुदि सेन्टेन्स बायदि लिरना होबि जे 22 बिदाफोरनि दाजाबगासेया जाबाय S22 equal to 1661 बेबायदि नोंथांमोना लिरना होबानो जाबाय so दा जोङो दा 8 नम्बरखौ 9 नम्बरखौ जों खालामनायसै so 8 नम्बर so टाइमा बेसेबां जाखो आं नायनोसै लोगोफोर so 19 so नोंथांमोना गोबाव जायाखैनो जों खालामनो हागोन so आरोबाव so 8 नम्बरा जोंनिया मा दं लोगोफोर 8 नम्बरा दं जोंनिया AP माने मोनसे AP नि गिबि 51 बिदाफोरनि दाजाबगासेखौ दिहुननो होदों माने मिन्थिखाबाय बेयावनो मा जोङो लोगोफोर गिबि माने फर्स्ट 51 नि बिदाफोरनि दाजाबगासेखौ दिहुननो होदों माने S51 equal to 1 बेखौ दिहुननो होदों जोङो जेराव जायनि नैथि आरो थामथि बिदाफोरा फारियै होदों 14 and 18 माने सेकेन्ड बिदाब एन्ड थार्ड बिदाब होनाय दङ जोंनिया बेसां 14 and 18 so लिरदों आरोना सल्युशन given A2 equal to 14 आरो A थामथि बिदाब A3 equal to बेसां 18 नोंथांमोना जों बार-बारनो बुंखाबाय थायो जे जों सेन्टेन्सफोरखौ आं लिरना होनाय जाया मेथ्सआव सेन्टेन्सखौ नोंथांमोना लिरनो गोसोबा लिरनो हागोन माने नैबे मा नैथि बिदाब माने आं मा हमखाखो A2 आरो थामथि बिदाब माने मा हमखां लोगोफोर A3 बेबायदि होनाय दङ स' देयारफोर आरो जों मा दिहुननांगौ जोंखौ दिहुननो होदों जे 51 बिदाफोरनि दाजाबगासे S51 equal to what स' दा नै A1 माने जों मा A2 माने जों मा लिरनो हायो A1 plus 2 minus 1 D equal to 14 आरो A3 माने A1 plus 3 minus 1 D equal to 18 बुझे ना लोगोफोर बे AN नि फर्मुला बे AN माने मा जों मिथियो A1 plus N minus 1 D बे फर्मुलाखौ खोजबाय so implies that A1 थाबाय plus 2 निफ्राय 1 थांबा जोंनिया मा मोनगोन से मोनगोन से जों 1 D जों दाजाबबा जोंनिया मा मोनगोन D मोनबाय so नैबे जाबाय 14 1 नम्बर so दा नैबे 1 A1 थाबाय plus 3 निफ्राय 1 जुदि जोङो दांखोयोबा जों बेसेबां मोनगोन लोगोफोर 2D equal to बेसेबां 18 so बिथिं आङो मा होबाय बेयो जाबाय नैबे जाबाय 2 नम्बर so दा बेवहाय नाय जोङो बेखौ 1 आरो 2 जों मोनबाय जों इकुवेशन दा बिसोर मोननै इकुवेशनखौ जोङो खोमोरनाय आदबजों खालामदोंसै so खोमोरनाय आदबजों खालामबा मा खालामनांगौ 1 minus 2 खालामनांगौ so A1 plus D आरो बे मेथडखौ जोङो बे थार्ड नम्बर लेसनाव जों सोलोंदों लोगोफोर बार-बार होनदों आङो नोंथांमोना जुदि थार्ड नम्बर लेसनखौ नायाखैब्ला प्लेलिस्ट बानायखानाय दङ जोंना बेयाव नायबानो जागोन so implies that ब्रेकेटखौ गैया खालामदो A1 होमबा आं खेबसे बुंना होनोसै लोगोफोर दा नैबायदि जुदि खालामबा जोङो लेफ्ट हेन्ड साइडखौ खालामगोन आरो राइट हेन्ड साइडखौ जोङो खालामगोन so लेफ्ट हेन्ड साइडखौ लिरबाय बेवहाय बार 2 माइनासा लिरबाय बिनि लेफ्ट हेन्ड साइडखौ लिरबाय इक्वल टु बाय बिनि लेफ्ट हेन्ड साइडखौ लिरबाय माइनास बिनि लेफ्ट हेन्ड साइड so बेबायदि राइट हेन्ड साइडखौ लिरबाय बिनि राइट हेन्ड साइडखौ लिरबाय so बेबायदि खालामो so A1 plus D निगरा ब्रेकेटखौ गैया खालामदो बेबायदि जाबाय A1 कैंसिल दा 14 निफ्राय माइनास 8 थांबा माइनास 4 थांगोन so बेनिफ्राय 2 minus 22 D equal to जागोन जोंना minus 21 D equal to minus मा जागोन जोंना लोगोफोर minus 4 so दा नैबे मा जागोन जोंना बेवहाय जोंना माइनास कैंसिल जागोन बाट बेवहाय जोंना सॉरी नैबे जोंना माबा गैया जों लोगोफोर सॉरी हा आंना 22 फजोबलांदों आङो नै मादों जोंनिया only 2 दङ so नै मा जागोन लोगोफोर माइनास निफ्राय माथाम माइनास D जागोन so माइनास कैंसिल so D equal to बेसेबां 4 so फार्टिनाव एसे मिस्टेक जालांबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय लोगोफोर so दा नैबे जोंनिया मा जागोन नैबे 2D जागोन हा लोगोफोर आं 22D होफ्लांदों मानोना नैबे जोंनिया गैखायानो आं ओरैनो फजोबफ्लांनाय थांबाय आरोना so दा A नि D नि मानखौ जोंना मा मोनखो बोरै मोनबाय दा D नि मानखौ जों दा 1 नम्बर बुजिनासो so therefore D नि मानखौ 1 नङाव फजना मोनो so दा D नि मानखौ 1 नङाव फजनसै 1 implies that A1 plus D नि माना बेसेबां D नि माना 4 नै 1 फजनसै A1 plus D नि जायगायाव 4 फजबाय 14 A1 को 14 minus 4 equal to बेसेबां जाखो जोंनिया 10 so दा गिबि बिदाबनि माना मा जाखो जोंनिया 10 इनिफ्राय D नि माना मा जाखो लोगोफोर 4 जों दा दिहुननांगौ S51 so दा आं नैखिनाखौ सिम्पली खोमोरदोंसै लोगोफोर बेखिनाखौ नांथ'ला जोंनो नोंथांमोना पस्ट खालामना लिरना लाबानो जाबाय लिराखैबा
So therefore as 51 so equal to जाय बेवहाय जोंना नोंथांमोना नुनो मोनबाय जोंना लास्ट बिदाबखौ जोंना होनाय गैया सो जों दा बेखौ मा फर्मुला बायनांगोन जोङो फार्स्ट फर्मुलाखौ बायनांगोन सो 51/2 2a plus n नि माना मा जागोन 51 minus 1 d बे फर्मुला बायनांगोन 51/2 नै सानजाब a नि माना जोंना मा मोनखो 10 प्लस नैबे जाबाय 50 51 नि बार 1 हाबाय 50 आरो d नि माना मा 4 सो इक्वल टू 51/2 नैजों 10 to 20 प्लस नैबे जोब्बाय बेसां 200 सो इक्वल टू 51/2 into 200 बेजों दाजाबाय बेसां 2200 सो दा बै 2 जों 2 खौ रानबा जों बेसां मोनगोन 110 सो दा 51 जों मा सानजागोन 110 सानजागोन दा 51 जों 110 सानजाबदो लोगोफोर 0 को जों सानजाबाबो जागोन 51 को सानजाबनोसै दा नै मा जागोन 1515 सो 165 नैबे जाबाय 0 सो दा मा मोनखो जों आन्सारखौ 5610 सो दा 51 टी बिदाफोरनि दाजाबगासै जोंना मा मोनखो लोगोफोर 5610 सो दा गोबाव खालामलासिनो नेक्स्ट क्वेश्चनखौ खालामलायनोसै स्पीड जादोंबा नोंथांमोना जुदि स्पीड जानाय बायदि मोनदोंबा कमेन्ट बक्सआव लिरना हर लोगोफोर होमबादा जों मिथिगोन आरोना स्पीड जादोंना लाखै जादों सो दा जोङो दा नाम्बार 9 खौ खालामदोंसै लोगोफोर सो दा 9 नाम्बारा जोंना मा दङ 9 नाम्बारा दङ जे जोंनिया जुदि मोनसे एपी नि गिबि 70 बिदाफोरनि दाजाबगासैया बेसां होदों लोगोफोर 49 माने मा बुजिखो माने s7 = 49 सो इनिफ्राय बिनि 17 बिदाफोरनिया बेसां बिदाफोरनिया 289 माने 17 बिदाफोरनि दाजाबगासैया बेसां जोंनिया 289 माने s17 = 289 दा जोङो गिबि n बिदाफोरनि दाजाबगासैखौ दिहुननो होदों दा जों मा दिहुननो होदों गिबि n बिदाफोरनि दाजाबगासैखौ जोंखौ मा खालामनो होदों दिहुननो होदों सो दा जोङो सिम्पल खालामदोंसै n टी बिदाफोरनि दाजाबगासैखौ दिहुननो होदों नालाय सो दा गिभेनफोरखौ जों लिरना लानोसै मा होनदों जोंनिया एपी नि 70 बिदाफोरनि दाजाबगासैया s7 = बेसां होनाय दङ 49 नैबे मा लोगोफोर s7 माने 70 बिदाफोरनि दाजाबगासै s7 माने बुजिका 17 बिदाफोरनि दाजाबगासै आरो मा होनाय दङ जोंनिया 49 आरो 17 टी बिदाफोरनि s17 = मिथिगोन नोंथांमोना 17 टी बिदाफोरनि दाजाबगासै सो देयरफॉर sn = 1 सो दा sn नि मानखौ दिहुननो होदों सो दा सिम्पल आरोना बेबायदिनो दा जों खालामदोंसै स्टार्ट सो इमप्लाइज दैट s7 माने जोंनि माना मा लोगोफोर s7 = s7 नि मान सॉरी s7 नि जों फर्मुला बुजिदों 7/2 एबारे 2a plus 7 minus 1 d equal to 49 so implies that 7/2 एबारे 2a plus नि मा जागोन 6d equal to 49 so दा 7/2 दा नैसोर मोननैनिफ्राय 2 कमन ला 2 को कमन लाबा मा जागोन नै 2a निफ्राय 2 लाबबानो उथागोन a 6d निफ्राय 2 लाबबानो मा जागोन 3 बुजिना लोगोफोर बेवहाय आं नैजों दानो कारने 2 कमन लाबाय आरोना सो दा मा थाखो 7 नि उथाबाय a plus 3d equal to 49 दा जोङो a plus 3d खौ लाखिनानै 7 खौ बिथिं लांसै होमबा मा जागोन 49/7 सो a plus 3d equal to 49 खौ 7 जों रानबा जों मा मोनगोन 7 निखौ होबाय आं क्वेश्चन नम्बर 1 सो सिमिलारलि बेखौबो खालामदो implies that s17 को जों मा लिरना s17/2 2a plus 17 minus 1 d equal to 289 so implies that 17/2 2a plus 16d equal to 289 दानि बायदिनो 2 कमन लादो 2 को कमन लाबा निउ मा जागोन 8 थाबाय निउ मा जागोन 8d equal to 289 so implies that 2 जों कैंसिल निउ मा थाखो 17 निउ a plus 8d equal to 289 so implies that मा थाखो a plus 8d 17 को बिथिं लांसै आङो 17 खौ आङो लांबा मा जागोन 6 सिङाव खारबाय दा जोंना 17 जों जुदि जोङो 7 सानजाबबाथ' जानाय नङा गोदै मोनदों आं बेवहाय दा नाय 17 जों बे रानजाया जों नायनोसै लोगोफोर 289 को जों 17 जों राननायसै 7 2 जा बेसेबां जागोन 7 2 जानोसै 7 2 जाबा 7 2 जा 14 ओमफ्राय 2 1 जा 1 2 जाना ना only 1 नांगौ ये 1 होबा मा जागोन लोगोफोर 17 बाय निउ जाबाय 1 ओमफ्राय निउ जाबाय 1
So 119 मोनबाय दा 119 खौ जोंना 17 जों राननो हागोन हाया 7 होनना नायनोसै 7 7 49 4 7 1 7 11 दा मा मोनखो लोगोफोर नै दा 7 मोनबाय जोङो दा मा मोनखो 119 मोनबाय नै so दा जों 17 जों 289 खौ रानबा जों मा मोनो लोगोफोर 17 जों 289 खौ रानबा जों मोनो 17 so implies that a plus 8d equal to जों मा मोनखो 17 नै खौ होनसै आं क्वेश्चन नम्बर 2 दा आं बार बुजायबाय थायो जे खोमोरनाय आदबजों खालामनो हायो बेखौ so therefore 1 minus 2 implies that a plus 3d minus a minus 8d equal to 17 minus 17 so दा बेखौ नोंथांमोना आं डाइरेक्ट फज'खाबाय आं ब्रेकेट होदिया आरोना नैयाव दा 3d निफ्राय माइनास 8d थांबा जोंना मा मोनगोन माइनास 5d इक्वल टु नैनिफ्राय बे थांबा माइनास मा मोनगोन 10 so माइनास माइनास कैंसिल d इक्वल टु 10 by 5 इक्वल टु 2 दा जों d नि मानखौ मा मोनगोन लोगोफोर d नि मानखौ मोनबाय 2 दा सिम्पली जोङो दा d नि मानखौ 1 नङा फज'दो so therefore d नि मानखौ 1 नङाव d नि मानखौ 1 नङाव फजना मोनो नै 3 आव फजनसै d नि मानखौ लोगोफोर 1 implies that मा दङ a plus 3d दङ 3 सानजा d नि जायगायाव मा फजगोन आङो 2 equal to मा दङ नैथिं 7 it implies that a plus 6 equal to 7 so implies that a equal to 7 minus 6 so a equal to मा मोनखो 1 so नोंथांमोनखौ आं बेफोरखौ बुजायबाय थादों आरोना 6 खौ बिथिं लांबा माइनास जाहैगोन बेफोरखौ नोंथांमोनाथ' मिथिखानांगोन मानोना क्लास 10 नि स्टुडेन्ट हिसाबै आरो मिथियाबा बुजिनो नाजा लोगोफोर नहलेबा क्लास 10 स्टुडेन्ट हिसाबै बेफोरखौ रोङाबा जों एसे बहुत माने बेकवार्ड जाना दङ आरोना उनथिं थांना दङ मानोना बेफोरखौ जोंना दानिया क्लास 5 6 फोरावनो सोलोंखानाय जायो so एसे दाबो जुदि नोंथांमोना क्लास 10 जानानै बेफोरखौ रोङाबा एसे सोलोंनो नाजादो आरो हायाबा खिन्थाहर जोंबो नोंथांमोनखौ हेल्प खालामनो जेसेबां हायो ट्राइ खालामगोन so दा a नि माना जों मोनबाय 1 आरो d नि माना जों मोनबाय 2 दा सिम्पली s n दिहुननांगौ दा जोङो फर्मुलाखौ सिम्पली फज'ना होदो s n नि जायगायाव so दा आं बेनि उनाव बेखिनिखौ नांथ'ला जोंनो बेफोरखौ नांथ'ला आरोना बेफोरखौ रावखौबो नांला दा जोंना s n दिहुननांगौ therefore s n equal to जोंनि फर्मुलाया मा n by 2 ओमफ्राय मा जागोन 2a plus n minus 1d so दा n by 2 खौ n by 2 होबाय ओमफ्राय 2a a नि माना 1 नै सानजा 1 n minus 1 d नि माना 2 so n by 2 नै जाय 2 नैखौ दा सानजाबदो 2n minus 2 माने 2 जों n खौ सानजाबा 2n 1 जों 2 खौ सानजाबा 2 दा नै जों बिदों मा जाखो केन्सेल so जों दा मा मोनखो जोङो n by 2 सानजाब मा मोनखो only 2n so a 2 2 केन्सेल जों दा मा मोनखो n स्क्वायर so दा sn नि माना मा जाखो लोगोफोर sn नि मानखौ जों मोनबाय दा लोगोफोर n स्क्वायर so लोगोफोर बे पार्टआव जों बेखिनिखौनो सोलोंनानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लानोसै so नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो so नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पली जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनो थाबैनो होनो गारनो जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो सो बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै सो गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै सो गोजोनथों लोगोफोर बाय बाय